30 अक्ट'बर 2021 इं खालाराव आसाम बिधान सभा बियाबाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिया बिटिसिनि मोननै बियाबाव जानो थांगासिनो। बे उफ्रा बिसायख'थिनि बिजाथिखौ UPPL राजखान्थि हान्जाया बिटिसिनि मोननै बियाबाव फोसावबाय। 5 नं तामुलपुर बिधान सभा बियाबनिफ्राय जलेन दैमारी बिथांखौ उफ्रा बिसायख'थिनि UPPL दोलोनिफ्राय बिजाथि महरै फोसावबाय। बिजाथि महरै सायख'जानाय जलेन दैमारी बिथाङा गोजोननाय फोरमायदों आरो आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि CEM प्रमद बर' आरो BJPनि आफादगिरि भवेश कलिता बिथांनिसिम साबायखर बावहरदों। आङो जोबोर गोजोननाय दङ। 58 नं तामुलपुर समस्तिनि MLA बिजाथि हिसाबै आंखौ सायख'नायनि थाखाय आङो बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसेनो BJPनि मासिगिरि भवेश कलिता सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावदों। लोगोसेनो आङो तामुलपुर समस्तिनि जोंनि UPPLनि साफ्रोमबो जिल्ला जोंनि मण्डल कमिटिनि बा जोंनि ब्लक कमिटिनि आफादगिरि नेहाथारि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोननिसिमबो आं साबायखर बावदों। लोगोसे बुथ कमिटिनि प्राइमारि कमिटिनि गासैबो लोगोसे बायदिसिना सेल जोंनि वुमेन सेल थाबाय, इउथनि थाबाय, गासैनिसिमबो आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय बावदों। लोगोसेनो नैबे तामुलपुर समस्तिनि रोजा रोजा रायजो राजाफोरनिसिमबो साबायखर बावदों। दा बेनिखायनो जोङो उननि समफोराव मोजाङै मोजां जों खामानि मावलांनो थाखाय जोंनि गासैबो रायजो राजाजों लोगोसे जोंनि बिबानगिरिफोरा गासैबो दिनै थियारि जादों। सार UPPL, BJP आरो GSP बे समाव मोनथाम दोलोजों जथाय सरकारखौ मोनो। बे समाव नोंथांमोना बे BJP आरो GSP दोलोनि जि मावथि सोद्रोमाफोरखौ लानानै नोंथाङा माबायदि खामानि मावनो आगबारायलांनो सानदों? दा नैबे जि जानो गोनां बाय इलेक्सन बेवहाय BJP, UPPL आरो GSP मोनथाम राजखान्थि हान्जाजों जिहेतु जोंहा BTC सरकार सालायगासिनो दङ। दा बेनिखायनो BTC सरकार सालायनायजों लोगोसे नैबेयाव दिनै बाय इलेक्सनाव जोङो UPPLनिफ्राय बिजाथि होदों आरो बेवहाय BJP आरो GSPनिफ्राय गोख्रों सापर्ट दङ। बेखायनो BJP आरो GSP आरो UPPLनि जों साफ्रोमबो बिबानगिरिफ्रा मोनथाम राजखान्थि हान्जाजों जयै सावरायलायनानै लोगोसेनो बेवहाय तामुलपुर समस्तिनि गुबुन गुबुन हारिसा गुबुन गुबुन रावारि धोरोमारि मानसिफोर सुबुंफोरजों लोगोसे जोङो जथायै UPPLनि बिजाथि हिसाबै देरहालांनायनि खामानिखौ जों मावनो थाखाय दिनै साखाफारा जादों। नोंथाङा UPPL दोलोनिफ्राय दायो बिजाथि महरै सायख'जाबाय। बे बेलायाव नोंथाङा गिबिसिनै रायजो राजाफोरनिसिम मा खावलायहरो बा मा मेसेज बुंहरो सानो? दिनै फार्स्ट हिसाबै आंखौ बिजाथि हिसाबै जिहेतु सायख'दों। दा गिबियै हिसाबै जोङो नैबे तामुलपुर समस्तियाव थानाय जिफोर जोंनि दिनै इयुथ जेनेरेसनफोरनि लाइमोनफोरनि जि खामानि गैयैनि जेंना जों बेखौ MLA जाखांनायनि उनाव बायदिसिना रोखोमै बायदिसिना राहायै जों गिबियाव मावफुंलांनो थाखाय आगान लागोन।